बेलाखे हामबाय दिनै तेजदनपुर सिनि वाइटेप ब्लक कमिटी न एवं विशेषकै सिनि तेजदनपुरनि बरम गोनां अमियदयाल न आतिया न बोजे तिनि चिनि युथ न लगेव तुई काहामके इ तुई परिवेशन खाइमानि बागै बनो आनी व्यक्तिगत तरफ থেকে आं युथ अंगैनाय बनां पाइफ्ले हामबाय मारबो एकेनो बचुनो जे युथ तंगनाय रंनो इ जे दनपुरो जे युथ तंगनाय रंनो परिचालना खालायथों आं मोहनैनो चिनि बरम गोनां अमियदयाल न कयनाय एवं तिनिबो नायदि ब सान निजे साकथारै मोहायखाय निजे साकथारै युथ संनो लगे तिनाय तिनि तेजदनपुर विलेजो जे जागा तुई मानथगिया आ जागा तुई तंगो एवं ब साका परवर्ती समयबो ताइबो इ सप्ताह पर सप्ताह प्रतिटा विलेजो जे जागा तुईनि क्राइसिस आ जागा तुई रनाय आं एकजन सेंट्रल वाइटिएफ नि सेक्रेटारि यङै आं बनो बेलायखे पाइफ्लाय हामबाय मारखा बरम गोनां अमियदयाल नवातियानो हामबाय खुलुमबा।